दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथायारि सोलायनाय जे मावथांखि बे मावथांखिखौ बिथा खालामनानै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा बाथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ ताकामपुर गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै खुंफुंदों। गुबुन गुबुन बोसोरफ्राव जेरै खुंफुङो देग्लायबो बिथांमोनहा दख'रानि सिंनि दालाइसा आफाद मोनब्रै फारियै साउथ नर्थ आरो जलेश्वरी आरो गङिया दालाइसा आफादफोरखौ लानानै दिनै सानसेनि जे हाबाफारि गेजेरजों खुंफुंनो थांगासिनो दङ। दा बेखायनो आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे दैदेनगिरि हिसाबै दिनै नैबे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो आसा खालामदों दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैगौ आगष्टनि 3 तारिखनिफ्राय आगष्टनि 20 तारिखनि गेजेराव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हौवासा आरो हिन्जावसानि 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायलायनाय जोङो बेवहाय पर्बजरानि मोनब्रै दख'रा काजिगाव थिपकाय मंगलाजरा आरो बासबारि जुथायै काजिगाव आन्सलिकनि सिंनि गेलेग्रा फोथाराव जोङो बेखौ खुंफुंनो थि खालामबाय। आं आसा खालामदों कुसुगावनिफ्रायबो जाहाथे क'क्राझार जिल्लानि खुंफुंनायाव जाहाथे बाहागो लानायनि गेजेरजों देरहासार जानानै फैनो हायो आरो दिनै जोंनि फरायसाफोरनि जे इयुन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जेब्लायबो हास्थायो। बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेराव गोबां जोंनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनांगौनि थाखाय समाजखौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय बा दिनै जोंनि समाज बिथिं जोंनि सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय गोबां हाबाफारि दङ। दा बिनि गेजेराव दिनै फरायसाफोरखौ लानानै जाहाथे फरायनाय फारसेबो जाहाथे जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो। दा बे बिथिङैबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो दख'राया दिनै बेसेन नाङै सोलोंथाइ बादा गोलोम बोथोरनि समाव दिनै बेखौ खुंफुंदों आरो दिनैनि नैबे समावबो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौबो खुंफुंदों। गोजोननाय मोन्दों। क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय आङो मोनफ्रोमबो दख'राफोरखौ आङो बाख्नायदों, साबायखर बावो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि इयुन जाहाथे फरायनाया गोग्गो जायो आरो जाहाथे फरायनाय बिथिंखौ दिनैहाय नोजोर बोनानै जोंनि फरायसाफोरखौ जों जेब्लायबो जेरै हास्थायो जाहाथे जोंनि फरायसाया नैबे गोलोम बोथोरनि बन्द'नि समाव फरायनायखौ बाद होनानै जाहाथे गुबुन गाज्रि निसा लानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा नस्थ' जाया। गारजेनफोरनि हास्थायनाय अराय सम लुबैनाय गावनि गथ' गथायफोरखौ लेखा गोरों जाजानो लुबैनाय जोंनि फरायसाफोरखौ मोजां लेखा फरायनायनि गेजेरजों गाव मोजाङै थांनानै थानो हानाय बायदि लुबैनायखौ जाफुंसार जानायाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जाहाथे जों मदद खालामनो हायो। बे नोजोरखौ बोनानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे ड्राग्स सोबनाय गाज्रि निसा लानायाव जाहाथे बेस्थ' जाया। बे हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि मोनफ्रोमबो दख'राखौ खावलायनाय लेखा जिल्लाखौ खावलायनाय लेखा फारफ्रोमबो बिथिङाव दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे हिसाबै जोंनि गारजेनफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों। दिनै जोंनि समाजनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों। बे हिसाबै दिनै कुसुगाव आन्सलिक एबसुआबो ताकामपुर गेजेर फरायसालियाव नैबे 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो हादों होननानै आङो आसा खालामो आरो अरायसम दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुखौ जोंनि सानसुमै आरो रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन। आं बेखिनिखौनो आङो हास्थायगोन आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बे मोनसे बाथ्राखौ फोरमायनो लुबैदों। क'क्राझार जिल्लानि सासे दैदेनगिरि हिसाबै दिनै जोंनि क'क्राझार टाउनाव रिलेक्स आरो रयेल इउनिसेक्स सेलुनखौ दिनै पुलिस प्रसासननिफ्राय रेड खालामनानै जि इउनिसेक्स सेलुन रयेल आरो रिलेक्सआव दिनै इउनिसेक्स सेलुननि नामाव दिनै गाज्रि खामानियाव बाहायनाय बा देहायारि फाननाय बे फालांगियाव बाहायनाय बेखौ दिनै पुलिस प्रसासना मिथिनानै बेखौ दिनै एरेस्ट खालामनो हाबाय। बिनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो पुलिस प्रसासनखौ दिनै साबायखर बावदों आरो गोबां बेबायदियैनो क'क्राझाराव लाइसेन्स बिहीन पारमिसन गैयै गोबां बेबायदिनो दखान बिदि होनानै जिरायनानै दं होननानै जोङो मिथिदों। दा बेनि थाखाय जोङो बिथांमोननि पारमिसनखौ बन्द' खालामनांगौ बा दखानखौ बन्द' खालामनांगौ
आरो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों बेखौनो फोरमायगोन बा बुंगोन जेसेबां दिनै बे इउनिसेक्स सेलुनफोर गुबुन गुबुन मुं लानानै दिनै खुलिदों बिथांमोनहा पारमिसन मोनदोंब्लाबो दखानखौ दिनै खुलिनानै दङब्लाबो नाथाय गाज्रि खामानियाव जुदि बेबहार खालामदोंबा बैफोर इउनिसेक्स सेलुनफोरखौबो बन्द' खालामनांगौ आरो थाबैनो बियो बन्द' जानांगौ होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो दाबि खालामदों आरो दिनै जोङो बेखौनो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै नायबाय थादों समाव जुदि बेबायदि पारमिसन मोननानैबाबो मोजां खामानियाव बाहायाबालायनो गुबुन गाज्रि फालांगियाव जुदि बाहायदोंब्ला बियो थाबैनो बन्द' जानांगौ होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो दाबि खालामदों आरो जुदि जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो इयुनाव जुदि मिथिनाय जायोब्ला जों सिदा सिदियै थांनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै थोंजोङै जोङो बेखौ बन्द' खालामगोन होननानै जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मिथिहोदों गोजोन्थों। नंगौ कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बाव सानसेनि हाबाफारिजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे हाबाफारि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय जों बाव हाबाफारि लादों। बेवहाय बाहागोदारि हिसाबै सा कुसुगाव दालाइसा एबसु, खोला दालाइसा एबसु, जलायसुरि दालाइसा एबसु आरो गङिया दालाइसा एबसुनि मोनब्रै दालाइसानि गेजेराव मोनसे इन्टार इउनिट बे खेलाखौ लानाय जादों। जों आसा खालामदों जोंनि जे लाइमोनफ्रा गाज्रि हाबाफारियाव थाङालासेनो नैबे सामार बन्द' समाव गरम बन्द' समाव जों बिथांमोनखौ फिजिकेलि मोनसे स्ट्रं खालामनाय आरो फुटबलजोंनो जे गावनि आथिङाव गसंथानायनि असिलायै बे ओनसोलाव जों बेवहाय सानसेनि हाबाफारिजों जों कुसुगाव दख'रा एबसुआ 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय लादों आरो जोंहा बेवहाय बेनि गाहाय आलासि बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा बेवहाय आथिखालाव 126 जे एपिसड मन की बात जे प्रधान मन्त्रिनि जे खोथा बुंनाय जे बर'फोरा आथिखालाव फुटबलाव जे दावगाबाय हलिचरन नार्जारि, दुर्गा बर', अपुर्न नार्जारि आरो गोगोमसार बसुमतारी बिथांमोना जे फुटबलाव दावगाबाय जे माबानायखौ नुनानै बेखौ फोरमायलांनाय जादों। बेखौ थाकामपुर गेजेर फरायसालिनि जे गेलेग्रा फोथार सा कुसुगाव दालाइसा एबसुनिनो बे बेन्दोङाव थायो बेखौ बेवहाय मोनब्रै इउनिटखौ जों बाव लानानै मोनसे खुंनाय जादों सानसेनि हाबाफारिजों।